समाव बिटिआर हाग्रा बिफानखौ संरैखा होनो एबा बिटिआरनि सम्पदखौ रैखाथि होनो बिटिआर हाग्रा बिफाना गोबां खामानि मावबाय थानायखौ नुनो मोननाय जागासिनो दं। बेबायदिनो दिनैबो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कुसुगाव बाजारनि साखाथिनि नब्लाङाव दिनै बिटिआर सरकारनि बानजायनायाव रायमना माहारियारि हाग्रामाखौ संरैखा खालामनाय लोगोसे रायमना माहारियारि हाग्रामाखौ जौगाहोनो थाखाय नांगौ जानाय आगजुफोरखौ गासै मोनब्रै रेन्जआव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा मानगोनां रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव राननानै होनाय जादों। दिनै बे हाग्रानि संरैखाथि होनायाव गोनांथि जानाय गोबां मुवा आगजुफोरखौ राननानै होनाय जादों। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा 2 दाननि गेजेराव गासै 400निबो बारा हाग्रा बिफानाव लांदां जानानै थानाय मासिखौ इन्टारभिउनि गेजेरजों सुफुंगोन होननानै रोखायै बुंथियो। बिटिसि सरकारनो बा जोंनि बिटिआर सरकारनो मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जौगानाय आरो खौसेथि आरो सान्थिखौ लानानै भारत सरकारनिफ्राय स्टेप माखासे फाइनान्सियेल एसिस्टेन्स हरगासिनो दङ आरो बेनिनो मोनसे खोन्दो रायमना नेसनेल पार्कखौ जौगाहोनायनि थांखियाव गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय माखासे जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ खामानि मावनायाव मोजां जानायनि थाखाय इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय रायमना नेसनेल पार्कखौ मोजाङै बेंनो हानायनि थाखाय आगजु राननाय हाबाफारि जेरै कम्पिउटार सलार रेडिअ ट्रेन्समिटार आरटी होननानै बुङो वायरलेस बेनिफ्राय ड्रेसफोर बिदिनो गोबां माने बेसाद रानना होनायनि जों हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि रायमना नेसनेल पार्कखौ जों माबोरै बेंनो हागोन बेखौ बेवहाय सावरायनाय जादों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।